जोंखो रेन्टि इदिल' होनो आरोना जानला मेनला बाथ्रा बुंनाङा थ' बयबो बिदि लायोबा सोरबा सासे सानैफ्रा बिदि फाननानै लागोन गथ'आ थारमाने प्रेगनेन्ट जादोंमोन सिगाङाव माने माब्रै प्रेगनेन्ट जादों दा बेखौ बुजिनो मोनला थारमाने माखासे जेनेबा लोगोफोर आङो गेजेराव मोनसे भिडिअ होनो सानदों जोंहा बिथां एक्टर जहन गारजि बिथाङा होनाय माने नुनो मोनदों आङो बे जुगाव जोबोद खाबदान थानो गोनां सोरबा सिख्लाया रेप खालामजानाय सोरबा बुथार जाजानाय गोबां बारा जाबोबाय बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो नैबे आपडेटआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखादों बेनिफ्राय क्लिपाव नुदों गोबां फेसबुकाव दावराव जागासिनो मियानिफ्राय सानै साथामसो सिख्ला माने बेफोरबायदिनो हमदों आरोना सेंग्राफोरा बे जाहोना जाहैबाय माने मानो हमखो होनना बुङोबा माने फेसबुकाव गोबाङानो कमेन्ट खालामदों मोनथिखादों गासैबो माने बै सिख्लायानो माने सासे सिस्टारानो माने बुंखादों आरोना मानि थाखाय हमजादों बिथांमोना माने गाज्रि गावनि सोलेरखौ फाननाय माबानाय बेफोरबायदि बाथ्रा ओंखारदों दा बेखौ गासैबो मोनथिबाय बेनिफ्राय सासे सिख्लाया बेसां सैथो बेसां नंगौ माने सासे सिस्टारखौबो नाम लाफादों आरोना माने कृष्णामणि नार्जारिनो बिथाङाबो इउटुबारखौनो होनना बुंदों माने बहानि आंथ' मिथिया कृष्णामणि नार्जारिनो आरोना दा कृष्णामणि नार्जारिया माने फेसबुकनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंहरदों माने बे सिख्लाखौबो सिनायानो आरो कृष्णामणिया बेफोरबायदि देहा फाननाय माबानाय जेबो सोमोन्दो गैयानो बेफोरबायदि माने फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामहरदों लिरनानै दा बेसां सैथो आंबो बुंनो हाला नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंहरदो माने बे सिख्लाया नङा होनबाय थादों आरोना कृष्णामणि नार्जारिया जेब्ला इउटुबाव भिडिअ बानायोमोन जेब्ला फेसबुकाव भिडिअ बानायोमोन बियो बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावबाय थायोमोन होननानै गासिबो फेसबुकनि गेजेरजों माने कमेन्टनि गेजेरजोंबो नुदों आरो बे सासे सिख्लायाबो बुंदों आरोना आरो बेजों लोगोसे सोरबा मायानो आरोना बे मायायाबो बेफोरबायदिनो सानसेयाव 20,000 बेफोरबायदि फाननाय माबानाय खोथा ओंखारदों दा बेसां सैथो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आङो बिनि प्रुफखौ होलांगासिनो दा कृष्णामणि नार्जारिखौ गासैबो कनफिउज जादों जे बियो नंखायना नंगौ होननानै आंनि बायदिब्लाबो आङो जेबो बुंथ'लायला सोरबा नंगौ नङा बेखौ आं बुंनांगौ खोथा गैया दा कृष्णामणि नार्जारिया माने सिस्टारा बुंदों आरोना नङा होननानै नङाबो जानो हागौ दा बेखौ माने नाम लादेरदों आरोना बै सिस्टारा खोनानो मोननाय बायदिबा कमेन्टनि गेजेरजों आङो नुदों माने बै हमजानाय सिस्टारा जायोबा कृष्णामणि नार्जारिखौ नाम लादोंमोन बे सिस्टारा माने न'निफ्राय होखारजाजानायनो आरोना बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो फाननाय माबानायखौ न'नि मानसिफोरा मिन्थिनानै बेखौ न'आवबो थानो जायगा गैया होदोंनो आरोना माने नंगौना नङा आंबो मिन्थिला माने फेसबुकनि गेजेरजों सासे लोगोआ आंनो बुंहरदों आरोना आरो बेखौबो आङो सैथो मोनदों बेनिफ्राय कमेन्टनि गेजेरजों गासैबो माने कमेन्ट खालामहरदों जे बे सिस्टारखौ न'आव थानो होआनो आरोना दा बेसां सैथो मोनथिला जोङो दसे उनाव मोनथिसिगोन आङो भिडिअखौ नायग्रोनोसै नोंथांमोनाबो नायग्रोना लाबानो जाबाय लोगोफोर आङो गेजेराव मोनसे भिडिअ होनो सानदों जोंहा बिथां एक्टर जहन गारजि बिथाङा होनाय माने नुनो मोनदों आङो बे जुगाव जोबोद खाबदान थानो गोनां सोरबा सिख्लाया रेप खालामजानाय सोरबा बुथार जाजानाय गोबां बारा जाबोबाय बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने जोबोद दुखु नांदों आरोना बेफोरबायदि थैनो थांनायखौ जों नुबाय थानो मोनदों बेनि गेजेरावनो आङो बिथां जहन गारजिनि क्लिपखौ होनाय जासिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फैदो जों गासिबो भिडिअखौ दान्दिसे नायलांनोसै गथ'आ थारमाने प्रेगनेन्ट जादोंमोन सिगाङाव माने माब्रै प्रेगनेन्ट जादों दा बेखौ बुजिनो मोनला थारमाने माखासे जेनेबा मानसिफ्रा एलिगेसन लागायदों जायनि न'आव थादों थारमाने बेजोंनो जादों होननानै दा दिनै फाइनालि दा माबाखौ लाबोबाय डेड बडिखौ लाबोबाय बेयावनो दङ खाथियाव गोबावबो जायोमोन नालाय मोनामनाय मानाय ओंखायनो थांथ'ला दा गावसोर माबा प्रसेस दङ दा बिसोर गावसोर खालामसिगोन ओमफ्राय नै जों दिनै दंफैयो बिजिनी हालामनि माबा मा होनो बेखौ आमगुरि थानानि सिङाव थानाय आमबारि होननाय जायगा
थारमाने सासे गथ'सानि डेड बडि बेखौ दिनै बुरखांनो नागिरदों। दा खोथाया जाहैबाय थारमाने माबा मा होनो बेखौ सासे जोंनिनो मानसि बर' थारमाने बिनि न'खराव थारमाने खामानि मावनो थायोमोन गथ'आ उन्दैसा 17-18 इयार्स होननाय खोनादों आरो। दा बुस्थुआ जाहैबाय गथ'आ थारमाने प्रेगनेन्ट जादोंमोन सिगाङाव। माने माब्रै प्रेगनेन्ट जादों दा बेखौ बुजिनो मोनला। थारमाने माखासे जेनेबा मानसिफ्रा एलिगेसन लागायदों जायनि न'आव थादों थारमाने बेजोंनो जादों होननानै। दा दिनै थारमाने गथ'खौ थारमाने माब्रैबा मा होनोमोनलाय बेखौ हस्पिटालाव लांनानै गथ'खौ एबर्शन खालामदों होननाय खोनादों। ओमफ्राय लास्टाव माब्रैबा बिदिनो मारै जाखो गथ'आबो थैबाय आरो दा हिनजावसायाबो थैबाय। ओमफ्राय दा गथ'खौ सिरि थारमाने सिरि ना माब्रै थारमाने बिसोरो फबनानै दोनखोमादोंमोन आरो। दा गामिनि माबायावबो रायजोनि हायावबो फबहोआखै थारमाने गावसिनिनो हा बेयाव फबनानै दोनदोंमोन। दा बेखौनो दिनै थारमाने बुरखांफिननानै जावखांफिननानै थारमाने बेखौ DNA टेस्टनि थाखाय दिनै माबा खालामगोन आरो। दा बेखौनो जों नै स्पटआव सफैखाबाय। दा जों गोथैखौबो माबाबाय मा होनोमोनलाय बेखौ लायनो थाखाय बुरखांनो थाखाय दा रेडि जाबाय। दा जों अन दा स्पट दंफैयो दा नै दा नायलांबाय था रायजोफ्रा। कृष्णामनिया ना ओंखाम ओंख्रि संनायनि बानायग्राया मुसलपुरनिया बरसेयाव बेसे लायो? 20,000 लायो। ओमफ्राय मायाया? मायाबो 20,000। अबेनि इयो मायाया? बरमा खारवानि। आच्छा कृष्णामनिया मुसलपुरनि न' इउटिउबारा ना? इउटिउबारा। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने ससे क्लिप आरोना जेब्ला सिस्टार कृष्णामनिया बे भिडिअखौ शेयार खालामना होदों नङा होननानै। दा गोबां मानसियाबो गाज्रि कमेन्ट खालामदों आरो मोजांबो खालामदों। मानो होनबा सासे सोरबा सिख्लाया भाइराल जानायखौसो लुगैयो खोमा मानसिफोरा बेफोरबायदि सानो आरोना आङो। सासे शेयार खालामबा ओरैबायदि शेयार जागोन फेसबुकनि गेजेरजों आरो नंखायाबो नंगौ जागोन नंगौआबो नंखाय जागोन थिग बेबायदि जालांगासिनो आरोना जोंनि बर'नि गेजेराव। दा कृष्णामनि सिस्टारखौ नाम लानानै बुंदों दा नंगौना नङा बेखौथ' जोबोद साननांगौ। दा नङाबाबोथ' सोरनिबा दायनिगिरियाव बियो नङा खामानिखौ दाय मावाखै बेखौ नंगौ होननानै जुदि नाम लायोबा बे सिस्टारनि गोसोआबो जोबोद गाज्रि मोननानै थागोन आरो जोबोद दुखु मोननानै थागोन बेफोरबायदि जायो आरोना। दा सोरबाफोर जुदि मिथियोबा बेयो नंगौ नङा बेखौ खोन्थाजागोन आरोना। बेनिफ्राय सोरबा बेफोरबायदि दाय मावैखौनो मावनाय होननानै बुङोबा गासिबो गाज्रि मोनो थिग बेबायदि। दा आङो सोरखौबा नाम लानानै नंगौ होनथाराखै आरो नङाबो होनथाराखै बेयो फेसबुकनि गेजेरजों नुनाय जादों आरोना। दा बेनोसै आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला। मिया दाख्लैनिफ्राय बेफोरबायदिनो भाइराला सोलिगासिनो मियानिफ्राय ओंखारदों आरोना बे सिस्टारमोना। मिया नङा माने हमजानाया एसे बावबायमोन बियो सप्तासेसो जाबायमोन। बेनिफ्राय मियासो शेयार खालामना होदों सोरबा बै सिस्टारनि नाम लानायखौ माने मियासो शेयार खालामना होदों आरोना। बेफोरबायदिनो माने 20,000 माबानाय ओरै बुंदोंना आरोना 20,000 फाननाय माबानाय। दा दोङो फाननायाबो जोंनि बर' सिख्लाफोरानो दोङो गासिबो मोनथिखायो। मानो होनबा गुवाहाटियाव जोंहा सानफ्रोमबो सोरखौबा हमनो हायो सोरखौबा हमनो हाया सबबो बेफोरबायदिनो मोनथियो। बेनिफ्राय सिरि बेफोरबायदि खामानियाबो जाबाय थायो आरोना। सोरखौबा हमना मोनबासो हमना मोनबाय आरो हमना मोनैया बेफोरबायदिनो दाबो सोलिगासिनो देहा फाननाय माबानाय। आं माबा मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना माने गावनि बिमा बिफा थासान्दियावबो बेफोरबायदि फाननांगौ जेबो खोथायानो गैया। मानो होनबा हमना मोनोबा जे ओरैबायदि लासिसिं जायो। मानो होनबा जि थाइसे खस्थ' मावनानै जादों आरजिनानै जादों बेखौनो जाबानो जाबाय। जे नोङो गावनि सोलेरखौ फाननानै बेफोरबायदि लाख रां आरजिनांगौ माबानांगौ बेफोर खोथायानो गैया आरोना। माने जोबोद लासिसिं जायो हमजानो गोनांबा। हमजानो माने आजिखालिनि जुगाव सिखावा खारखोमानो हाया आरोना माने हमजाखागोन आरो सानसेबाबो। सोरबा फाना बियो हमना बियो मास मोनसेसो फाननो हागोन बेफोरबायदिनो बेनिफ्राय बियो लासैनो हमजाखागोन आरोना। आजिखालि नोंखौ नायखोमाग्राबो मानसि दोङो नोंखौ खोनासंग्राबो मानसि दोङो आरोना। मालाबा समाव मा जायो रावबो बुजि मोना। बेनिखायनो बुङो माने बेफोरबायदि खामानिखौ मोजां मोना गासिबो आरो बेफोरबायदि खामानिया मोजां नङा। बेनिखायनो सानै हनै खामानिखौ मावनाया मोजां। दा सिस्टारमोना जे हमजादों दा बिसोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव मानसिफोरा भिडिअ बानायनानै खालामना होदों। एसेबां
बेसेबां लासिसिं जादों बिथांमोना सिस्टारमोना दा गावनि ओंखाम दै जानो गोसो गैया माबा गैया बेफोरबायदिया सोमजिगोन मानो होनबा दाया बिसोरनिनो माने न'निफ्राय बेफोरबायदि खोनानो मोनोबा गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबाय फेमिलि ओरैबायदि लासिसिं जायो मान सन्माना खासेनिल' थाङा गासै पुरा फेमिलिनिबो थाङो बेनिखायनो खामानिखौ बेफोरबायदि सानै हयै मावनाया मोजां आरोना बेनोसै अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर बे माया मोना बे हमजानाय सिख्ला मोना सोरनिमोन आरो बेखौ माबा मोनसे मिथियोबा कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय अब्ला दिननि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय